हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर बिराद गोबावनि ब्लग बेयो आङो इडिट खालामनो सोलाबिनि थाखायनो दोनबाय थादोंमोन आरो दिनैसो इडिट खालामबाय लोगोफोर जों दायो नागालेण्ड खाथियाव थांगासिनो दङ लोगोफोर सरलपारायाव हासबेन्डजों आंजोंहाय आलासि जानो थांनो आरो बेखौनो फिसा ब्लग बानायनो साननानै बानायदोंमोन आङो ओमफ्राय फुङावनो ओंखारबोनायमोन नालाय बेखायनो जेबो जाग्रा जाबोआखैमोन दासो नै आपेल लानानै फैदोंमोन सुनानै बेखौनो आङो जाफैबाय आरो ट्रेनाव बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लगखौ इडिट खालामनानै रोङा मोनलायदों लोगोफोर जोङो दा थांगासिनो दं माला सहैगोन बुंनो हाया फुंनिफ्रायनो ट्रेन गाखोनाय दासिमबो सहैयाखै सानसेयावनो सहैयो फुंनि 5टानिफ्राय गाखोनानै जों दायो 3टा 4टायावसो सहैगोन आरो दाबो सहैथ'वाखैनो कार्बि आंलं मोनफैबाय जोंहा लोगोफोर दिफु सानसे ट्रेन गाखोनानै ओरैबायदि मेंबायमोन लोगोफोर जेबो मिन्थिखायाखै आङो नै उन्दुलांदोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो हासबेन्डआ एसे खेबखुमानानै दोनबावबायसो नै फात्तायानो गैया आङो ओमफ्राय मोनसिगोन डिमापुर बर' गामि बायदि नुथारबाय नै अबस्था गैला ट्रेन गाखोनानै मानसियानो नायजालालै हाद्रि बाला जाजोब्बाय फुंनि 6टानिफ्राय खैथा जाखो दा 4टा 6टानिफ्राय 4टा जालायबाय खामसाव मोनजोब्बाय आंखौ डिमापुर बारबोबाय लोगोफोर नेक्स्ट स्टेशनावनो मोनसिगोन बेखायनो आङो एसे रेडि जाखाबाय आरो ओंखारनो थाखाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फैबाय आङो बिराद बोसोर जाबायमोन गोदो डिग्रियाव थानाय समाव फैदोंमोन ओमफ्राय दा ओंखारनोसै लोगोफोरनो मोनफैबाय जों सरलपारायाव लांफैदों नै बिनानाव मोना ओमफ्राय बिनानावनि फिसाजो दङ आरो आमाइबो दङ नै दायो जोङो थांनोसै लोगोफोर न' फारसे आमाइमोनाव थांगोन आरो आइनि फंबाय दङ जोंना बेयाव सरलपारायाव नागालेण्ड खाथि नागालेण्ड बर्डार नांजाबनायानो सोरांलायबाय लोगोफोर जों दायो ओंखारबाय डिमापुराव बेरायहैनो खाथियावनो फैबाय जेला बर'फोरनि बायखोन्दा नोगोर डिमापुरखौ नायनानै थांनोसै होननानै ओंखारबाय आरो नै लोगोफोर आङो सिगां फैखांबायमोन ओमफ्राय बेयाव आङो नायलांनाय जायाखैमोन जेबो एसे उन्दैयावसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय दिनै नायनानै थांनोसै आरो बेबा बेसे गोबावनि उनाव फैनाय जाबावो बेखायनो दिनैनो नायनानै थांखानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांफादो आंजों लोगोसे एसे आंबो दिनैसो फार्स्ट टाइम डिमापुर गिदिंगोन नालाय नोंथांमोनाबो नायलांफादो दे ओरैबायदि मोजां न' दङ लोगोफोर गासिबो ख्रिस्टियान गोजा खोमा बेखायनो बिराद गिर्जा नुलाङो ओमफ्राय बिराद साफा आरो जायगाया आं बिराद फसायबाय जायगाखौ बिराद साब सिखोनाव दोनो आरो न'फ्राबो जि मोजांखा जोंनि गैजायनि न'फ्रा बिदियानो नङा आंनो मिन्थिला लोगोफोर आं बहा दंफैयो नायलाय न'फोरखौ नायबानो थालांनो लुबैलायो आरो जायगाया ओरैबायदि मोजां नै हाग्रायाबो जि मोजांखा साइडआव नायलाय लामायाबो मोजांथार आरोना साइडआव फुल गायनायफोरखौ बिराद फसायबावदोंसो आङो ओमफ्राय साब सिखोनाव दोनसोगारो जों हाबनाया उल्थासो हाबदों दे लोगोफोर नै बेखायनो थेंक इउसो मोनग्रोबाय फार्स्टआवनो फाइनालि जोङो मोनफैबाय डिमापुराव लोगोफोर नायदो नै गोदोनि बायखोन्दा नोगोर डिमापुरा बेसे समायना दायो जोङो फार्स्टआवनो बायखोन्दा नेरसोनफोरखौ नायनो फैबाय आरो मा दङ दिनै नायनानै थांनोसै बर'फोरनि बायखोन्दा नोगोर ना बियो डिमापुरा दिनै मेगनजों नायनानै थांनोसै आरो मा दंबावो बायखोन्दाफ्रा सफैबाय नै गथ'आबो आंजोंसो खिथु थाफाबाय थायो बिनानावनि फिसाजो आंखौनो गारला
राजानि बायखोन्दा नेरसोन मानसिखौ नायनो बायोना बायदि सान्दुं गानै हा माहिलेखा सिलेखा सिलेखा नङा नालाय ओइ इधर आओ आ जाओ मेरे साथ वीडियो में सिरियाखाना थांनो माथो होद गोजानाव थाङा बारा गोजानाव थांला इस इश्राम एक्टिंग जाओ गोदोनि बायखोन्दा नेरसोनफोरखौ दसे नायखांबाय लोगोफोर दायो जोङो डिमापुर टाउनाव थांनोसैलाय पार्किंखौनो मोनाखै नागिरबाबो नायलाय लोगोफोर दहायनिफ्रायनो पार्किं नागिरगासिनो आरो जोङो दसे बाजाराव बेरायनो होननानै पार्किंखौनो नागिरबाबो मोनला बेसेबा गोजान फैलायबाय होनबाबो जों नागिरनानै मोनला पार्किं ओरैबायदि गारि दङ आरोना न' पार्किं लिरनाय गोजा गैयियाव ओमफ्राय पार्किंनि जायगायाव मालाय गारि दोनथ'जोबनाय गारि पार्किं नागिरना मोनैनि थाखाय बाजारावनो हाबनो मोनासै नै सौफैबोलायबाय जों बाजारखौ गारनानै नैबे चार्चआव बिराद गिदिर फांसन जादों स्टेडियम नामा इनडोर स्टेडियम खोमा डिमापुराव एलेब्रा एसेनो दायो जोङो नागालेण्ड जुआव सफैबाय लोगोफोरनो दसे नागालेण्डनि जुखौ नायनानै थांनोसै मा जिब जुनार दङ नागालेण्डआव नायलांनोसै दसे मोसौ मै नामा मोसौ बाय खारनायखौ बरिया नुयो थाबायनायखौ मानसियानो मानसि नुयो
मोखां देखायला नायलाय ब्लेक पान्दा उन्दुगासिनो दसे बेरायखांबाय लोगोफोर बेयावबो जोङो बेनिफ्राय मेंबाय आरोना बिरादनो मेंनानै आङो ब्लगखौनो लानो बावलायलांबाय मैयाबो ट्रेन गाखोनाय दिनैबो बेरायनाय ओरैबायदि मेंखाबाय ओमफ्राय फास्ट फुड जाहैदोंमोन जोङो बेनि ब्लगखौ लानो बावबाय आं लोगोफोर बेखायनो दिनैनिखौ बेयावनो फोजोबथ'नोसै आरो बाय बाय